खुलुमबाय जोंनि दिनै प्रेस मिटआव नुजाफैनो हानाय जोंनि आफादाव थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि आरो दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि मानगोनां नोंथांमोन लोगोसे जोंनि बिजिनि जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय आखान्थि आफादगिरिजों लोगोसे बिबानगिरि नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि माइनाव आफादनि बिबानगिरि नोंथांमोन आरो आं बावलांदों दुलाराय बाथौ गौथुमनि माइनावनि आखान्थि नेहाथारि मानगोनां नोंथांमोन दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोन बादियै मोनसे प्रेस मिट खालामनो सानदों आरो बे प्रेस मिटआव लाफैनाय जोंहा मिडियानि इंखं पाब्लिकेसननि नोंथांमोन आरो जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बोसोन हरनाय बायदि जोङो दुलाराय बर' थुनलाइ आफादनि सायाव मोनसे प्रेस मिट खालामनो सानदों बर' थुनलाइ आफादखौ जोङो बर' हारिनि मोनसे सिनस्रि होननानै साननाय लायो आरो बे बर' थुनलाइ आफादा फैगौ 64थि जथुम्माया जानो गोनां 2025 मायथाइनि उदालगुरियाव जानो गोनां जि हाबाफारि लादों बे हाबाफारियाव 27, 28, 29 आरो 30 जानुवारियाव लादों बे 27, 28, 29, 30 जानुवारिनि जि उदालगुरियाव जानो गोनां बेवहाय जोंहा जोंनि बर' हारिनिनो बाथौ धोरोमनि मोनसे नैथि माग दाननि गोथार मंगलबारा जोंनि गोथार फोरबो बेवहाय जों गाजा गोमजायै जों बयबो फालियो नाथाय बे फालिनाय फोरबोआवनो जोंनि फोरबोआ बे दुलाराय थुनलाइनि अक्ट'नि हाबाफारियाव गोलैफादों बेखायनो जोङो सानदों बे मेलनि हाबाफारियाव जोंनि बाथौ गौथुमा मोनसे जोंनि थाखानाय नैथि माग दाननि गोथार मंगलबार जोंनि फोरबो जायखौनाखि स्टेट गभर्नमेन्टआ हलिडे होननानै जोंनो फालिनो थाखाय खाबु होबाय आरो बेवहाय जुदि जोङो बै साहित्य सभायाव बाहागो लानांगौबा जों एसे गुलाय गुजाय जागोनखौ सानदों जोंनि सिबियारिफोरनि गेजेराव बेखायनो आं खावलायनो सानदों दुलाराय थुनलाइ आफादनि आफादगिरि एबा बिबानगिरिनिसिम बिथांमोना जाहाथे जोंनि बाथौ गौथुमखौ नायनानै बाथौ गौथुमनि फोरबोखौ साननानै बाथौ गौथुमनि फारसे नोजोर होनानै बिथांमोना हयथ' बे 28 जानुवारिखौ बिथांमोना हयथ' बेखौ मोनसे निमाहा होनानै बिनि अक्ट'फोरखौ एसे आगोल उन खालामोबा मोजां जागोन बेखौ जों सानदों आरो बेबायदि साननायनि थाखायनो दिनै जोङो बिजिनि जिल्ला बाथौ गौथुमाबो सेन्ट्रेलनि बिथोन बायदियै सेन्ट्रेलनि हाबाफारि बायदियै थानायखौ जाहाथे सोलाय सोल' खालामो थुनलाइ आफादा सोलाय सोल' खालामो बिनि थाखायनो जों गुरै खावलायबाय बिथांमोनखौ गुरै खावलायबाय आरो बिथांमोनखौ आसा खालामबाय बिथांमोना हयथ' जाथिनि थाखाय धोरोमनि थाखाय साननानै थारिख अक्ट'फोरखौ एसे सोलाय सोल' खालामगोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो बिथांमोननि जि हाबाफारि बे गाहामैनो जागोन बिथांमोननि जि हाबाफारि मोजां जानानै थांगोन आं बेखौ सानबाय आरो साननानै आङो सानबाय बर' थुनलाइ आफादा थांनानै थागोन बयनिबो थाखाय बर' जाथिनि थाखाय आरो बर' थुनलाइनि गेजेरजोंनो मोनसे बर' माहारिया सोलायनाय फैगोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो बेखौनो आं दिनै थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोननिसिम गुरैयै खावलायहरबाय। गिबियावनो इंखं निउस पर्टेलनिसिम
साबायखर बावनाय थाबाय गुबै बाथ्राया बेनो दे बाथौनि गुबै बिथा बाथौ सान माग दाननि नैथि मंगलबाराव जों बाथौ धोरोमा बेखौ जों खुनो आरो बे बाथौ सानखौ आसाम अरुणाचल मेघालयजों लोगोसे गुवाहाटी दिल्ली आरो लोगोसेनो गुबुन हादोर नेपाल आरो बांलादेश बायदियावबो बेखौ गाजा गोमजायै बे बाथौ सानखौ खुंनाय जायो जोंनि बाथौ धोरोमा नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेनो दे मिरु बर' साहित्य सभाया जोंनि बे बाथौ सान फैगौ जानुवारि दाननि 28 अक्ट' बे एखे खालारावनो बिथांमोनहा बोसोरारि बे जथुम्माखौ बिथांमोनहा लादों नाथाय बेवहाय जों नुहुरो दे जोंनि जि बर'नि जि माने बाथौ गुबै धोरोम बे गोदै धोरोम दुलाराय जों हादोर नाङैनो जिहेतु गाजा गोमजायै खुंनो आरो बे बेलायाव जुदि बे 28 अक्ट'खौ जुदि साहित्य सभायाबो एखे थारिखखौनो जुदि लाफादेरोबा निस्सय जोंनि गेजेराव एसे खेलिमेलिखौ नुहुरगोनखौ जों नुहुरो बेनिखायनो जोंनि गुबै जोङो खावलायनाय थायो दे जाहाथे मिरु बर' साहित्य सभाया एसे एरा धरायै जाहाथे अक्ट'फोरखौ सोलायलायनानै लानानै जुदि बे माने खुङोबा निस्सय जोंनि धोरोमजों आरो बर' साहित्य सभाजोंबो जाहाथे इयुनाव जाहाथे एना एनि जालाया जों बयबो ज' खौसेयैनो जोङो मिलायनानै थायो बेखौसो जों खावलायनो सानदों आरोखि मानो होनबा जिहेथु जोंहा बाथौ सानानो जोंनि थाखाय गुबैसिन देरसिन धोरोमनि गौसिन बिथा आरो धोरोमनि माने देरसिन जोंनि सान फालिनाय गुबुन गुबुन धोरोमाव जेबायदि सानो जोंहाबो बाथौआबो जाहैबाय जोंनि बे बाथौ साना जोंनि थाखाय माने धोरोमनि मोनसे सान आरो बेखौ जोंनि आसाम गभर्नमेन्टआबो बै दिनखौ गनायथि होबाय गतिके बे गनायथि होनाय सानावनो बर' साहित्य सभाया बे अक्ट'खौ लानायाव जोङो खोब दुखु मोनदों आं मिजिंथियो जाहाथे दिनैनि जोङो बिजनि जिल्ला बाथौ गौथुमा जे ज' जालायनानै जाहाथे बेखौ जाहाथे मिरु बर' साहित्य सभाया जाहाथे बेखौ थारिखखौ जाहाथे सोलायलायलायनाय जाहाथे जोंबो बिथांमोनाबो आरो जोंहाबो बाथौखौ जोङो बाथौ सानखौबो मोजाङै मोजां खुंफुंनो हायो बेखिनिखौनो खावलायनाय थाबाय गोजोन्थों जानो गोनां बर' थुनलाइ 64थि जोनोम सान खुंनो बे जथुम्माजोंहाय बाथौ धोरोमनि नैथि गोथार साना एखे दिनावनो मोनसे थारिखआवनो जुदि जाबाय बेनि बागै सिगाङाव सावरायनाय जाखायाखैमोन नामा बेखौ बे बेलायाव सिगां माने बे अक्ट'खौथ' माने मिरु साहित्य सभाया आरसिजोंसो सिगां रायलायनाय जायो बे जिनिसखौ अक्ट'खौ लानायनि बे जिनिसखौ जोंनि बाथौ धोरोमनि जोंनि बिबानगिरिजों रायलायनाय जायाखै नाथाय बिथांमोना मिथिखागौ मिरु आफादनि बर' साहित्य सभानि मिरु आफादा मिथिखागौ दे बियो पारमानेन्ट खाथार जोंनि नैबे साना माने बाथौ साना एखेबारे सिगांनिफ्रायनो दंखायो पारमानेन्ट खाथार बे सोलाय सोल'नि खुनु खोथायानो गैया आरो बे सोलाय सोल' जानो हाया सिगांनिफ्रायनो बेखौ आसाम गभर्नमेन्टआबो बेखौ गनायथि होखाबाय हलिडे हिसाबैबो होखाबाय आरोखि बाथौ सान हिसाबै फालिखायो गतिके बेखौ लानानै जोङो आरसिजोंबो इतिमध्य माने सिगाङाव सावरायखाबाय आरोखि बिथांमोनजों आरो सावरायनायजों बिथांमोना बै माने डिमाकुसियाव जानो गोनां जे आरसि बर' साहित्य बिथांमोना मिरु गौथुमजों माने गावसोरनि साहित्य सभानि मिरु गौथुमजों सावरायनायनि खोथाजों जों माबा मोनसे डिसिसन लानाय होननानै बुंदोंमोन नाथाय बे सत्यावबो बिथांमोना थारिखखौ जेबो सोलाय सोल' लायालासेनो बिथांमोना बे एखे अक्ट'खौनो फोसावफिननाय जादों आरोखि बेनो जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव